नायदो सरि दे बियो मा जाखो ओमफ्राय दा इयो गुल' सेन्देला मायासोनो सेन्देलखौबो खुनु जिबन सिदा गाननो मानसियानो सिदा जानाय नङादां बियो ओमफ्राय So hello guys, आंनि गासिबो YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बैक टू माय चैनल जनालिनि ज' गासैखौबो बराय हरबाय आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय आं माने एसेबां देलायदों होनबा दैमायावहाय जों गामिनि दैमायावहाय रिल्स बानायनो फैदों आङो ओमफ्राय लकेसन नायग्रोगोन ओमफ्राय मोजां मोनोबाथाय बानायगोन ओमफ्राय माबायदि नुदों खोन्थाहरलाय आंनो दिनैसो बिराद देलायदों आं वाव नायदो ओमफ्राय मा जाखो मानो फैफिनखो जेनेबा होआबा सेन्देलखौ फेनखौलाय मानो फुनांगौ दुगैया इसो दा दुगैला दा दुगैला बिदिनो सोलिबाय थागोन दा ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट जागोन खारन दिनै आं गासैनिबो दिनै लाबोगोन आङो मस्ट रिकुवेस्ट लाबोथ'वाखैमोन आरो ओमफ्राय दिनै लाबोनो सानबाय थ' भिडिअआ एसे गोलाव जानो हानाय दे नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा जों फैग्रोदों जों गामिनि दैमायावहाय जों गामिनि दैमाखौ खनसे देखायना ओरैजाय फुरा जों गामिनि दैमायानो ओमफ्राय सान बिथाङा हाबनोसै दा जोंना बिनि सिगाङावहायनो ओमफ्राय नै बिथिंजाय आङो दहाय दुगैनानै जि लामनानै होबाय जोंना रिल्स सुदा ओमफ्राय दा थांफिननोसै न'आवहाय ओमफ्राय नै जोंना हायमोन नायनो हागोन बे रिल्सखौ आंनि इन्स्टाग्रामाव ओमफ्राय जाय आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै फल' खालामबानो जाबाय जनालिनि जिउ ओमफ्राय आङो मोनसे पेजबो गोदान खुलिदों फेसबुक पेज बेबो जनालिनि जिउआव थ' फेसबुकखौबो फल' खालाम फेसबुक पेजखौबो फल' खालाम जनालिनि जिउ ओमफ्राय इन्स्टाग्राम आइडिखौबो फल' खालाम जनालिनि जिउ जेरावबो जनालिनि जिउ बे लांदाङावनो जाहैबाय जों दुगै फैयो नुवाखै रिल्स बानायनो थाखाय गथ' गथाय लाना बोरै जानो बिदिजों बोलो ओमफ्राय बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै होयो आंनि भिडिअ खालामनोबा देनां हाबाफोराव मायबा मोनसे हरसिगोनलां सासेनाव ना बानगोन सासेनाव अमा बानगोन आङो हाबायाव हा मा होनदोंबा हेल्प खालामगोन मा एबा मा खबर बाबा मा खबर बाबा नायलाय आंखौ नै नोङो साफा सेंग्रा ना मुर्ख सेंग्रा हा खोन्थालाय खामानि गैलालै बुलुआ माबायदि बारदो नाया बोरै बारदो नै इफोरो वाव नै नाया जों गामिनि नाया नुदो माबायदि बारो आं बेलेग दिननानै सानदों बिसोरो नङाबाना रायजो राजाफोरा लोगोफोरा नाखौ नायहर जोंनि गामिनिखौ सोमखोरनि ट्रेक्टरा नांथाबाय बेसेरा सोमखोरनि ट्रेक्टरा नांथानानै उपाय गैला सोमखोरा बेसेरा रोगागासिनो बाला मारै जादों नुवाखै सोरखौ लागायदो हाजिरा ओमफ्राय दसे थ' दा जाखां लोंखां हरनि बेटुखौबो फुथुखांबाय आं बेवहाय आं उन्दुबाय बियो आरामसेनो ओमफ्राय दा रेडि जानानै फैबाय आङो एकदमबारे नोंसोरनि कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय फुरा दिनै जानजि खाफ्राबाय आरो आङो ओमफ्रायथ' गासैनिबो कुइसननि एन्सारखौ होसिगोन आं जेबो लिरनानै लायाखै बिदिहाय खारन कुइसना गासैनाबो मोनसेयानो बे एखेयानो कुइसन गासैनाबो गिदिं गिदां बा मोनसेयानो जे आब'आ बहा हाबा जाखो आब'आ मा माने साफ्रोमबो माने आंनि गुमैनि बाथ्रा मिथिनो लुबैदों आरो आंखौ सोङा गुमैखौल' खबर लाबाय था नोंसोरो गासिबो सल' ओमफ्राय दा दिनै मिथिसिगोन आरो एकदम गोसो गैथारामोनब्लाबो दिनै लाबोबाय आरो आङो बेसेथो गाबनायनिल' इम'जि नोंसोरनो रिप्लाइआव हरबाय थानो स्रां खोन्थाना लानोसै आरो आं दिनै बांसिनानो आं गाबनायनिल' इम'जि हरोमोन ना जोंहाबोनि गुमैया बहा हाबा जाखो बिदि होनबाथाय बिदिल' इम'जि आंना
सोरनोबा आरो गुमिया गुमा हमहैदोंहाय बिदि होननानै रिप्लाय हरलायोमोन आरो जि मिनिनोबो ओंखारोमोन आङो एक्चुअलि आङो माने किसुमान पास्टनि खोथा बिदि गोसोखांनोबो लुबैया आरो ओमफ्राय खोन्थानोबो बिदिहाय बिराद बायो ओमफ्राय आं सानबाय मा जे बिदि सोंबाय थाबाथाय आंबो दुखु मोनबाय थागोन जे रिप्लाय हरनो हाया ओमफ्राय माने बावनो लुबैबाबो बे सोरबा सोंनानै होबाथाय आरोबाव गोसोखांफिनगोन ना थ' बेनिखायनो आङो दिनै स्रा जानानै लानोसै बिदि होननानै एकदम हिम्मत खालामनानै बानायबाय आरो बे कुइसननि एन्सार भिडिअखौ थ' आसा खालामो मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय जोबजासिम नायलां दे उइदाउट स्किप खालामालासे गासैबो नङाबा आरो सोरबा स्किप खालामनानै नायनानै आरो बावस्रोम सोंफिनलायनानै आंखौ दुखु होलायगोन नोंसोरो जायालै नोंसोरजोंबो साला मोनसेखौल' सोंबाय थायो एकदम बाजोबथारबायमोन आङो ओरैनो बिराद बाखायो आङो बिदि भिडिअ बानायनो एकदमबारे आं मा जायो एकदम गाब्लाला गाबसिसो एकदम भाइराल भिडिअ मायबा मायबि एकदम बिदिखौ शेयार खालामनो ससियेल मिडियायाव दावराव दावसि बिराद बाथारो आङो थारमाने दा आङो किसुमान पास्टनि खोथाखौ बुंनानै एसे इमसनेल जाफ्लांगोन बिदिफोरखौ बिराद बाथारो मालायनिखौबो बायो आंबो खालामनो बायो थ' बिनिखायनो माने खालामाखैमोन आरो आङो भिडिअखौ लाबाखैमोन आङो बिराद फाल्तु मोनथारो बिदि एकदम रिप्लाय होनो सोरबा गाबनानै एकदमबारे निमाहा बिलाइनाय आरि बिलाइनाय बिराद बायो आङो बिदि भिडिअखौ नायनोबो ओमफ्राय आं गावबो खालामनो बायो ओंखायनोथ' खालामाखैमोन आरो थ' गासैनिबो डिमान्डेड नालाय आरो खोथा होबाय जेब्ला वादा किया है तो निभाना पड़ेगा भाई ओंखायनोथ' दा फाइनालि दिनै लाबोबाय आरो दा फार्स्ट कुइसन जे आब'आ बहानि बेखौ होग्रोनोसै आङो सोरबा बिदि सोंदोंमोन आरो आब'आ बहानि बिदि होननानै ओमफ्राय आरो सिगाङावबोहाय बुहुदानो बुङोमोन जे आब'आ गुवाहाटीनि नामा आब'आ बरमानि ना बिदि होननानै खिन्थु नङा आङो रिजन दङ सोरबा सोरबा बिदि सोंनायनिबो जे आङो बरमानि नङा आङो गुवाहाटीनिबो नङा आङो बाक्सा बागानपारा बुगुलामारिनि आरो थ' आङो मा 4 इयार्सआवनो आङो गुवाहाटीयाव दंहैयोमोन आबौमोनजों आरो आबौ मामामोनजों थाहैदोंमोन आङो 4 इयार्सआवनो बिसोरनाव थानानैनो आङो एलपिनिफ्राय सेकेन्ड इयारसिम बेहायनो फरायदों आङो सेकेन्ड इयारसिम नङा हायार सेकेन्डारिसिम बेहायनो फरायदोंमोन आङो दातालपारायावहाय एलपि स्कुलखौ पास खालामदों दातालपारा गुदि फरायसालिनिफ्राय बर' मिडियामजोंसो फरायदोंमोन आङो ओमफ्राय उनाव एमइनिफ्राय हाइ स्कुलखौ आङो बाथौफुरि बड' एमइ एन्ड हाइ स्कुलावहाय फरायदोंमोन बेनि उनावहाय ओइचएसखौ आङो पान्डु कलेजाव फरायदोंमोन आरो बेनि उनावहाय माबा मोनसे धमक जानानै फैबाय आङो बरमायाव डिग्रि फरायनो होननानै ओमफ्राय उनावहाय बेवहायनो डिग्रि फरायफैबाय ओमफ्राय डिग्रि फरायनानै ग्रेजुवेसन कमप्लिट जायासै आंना 6 सेमाव एबसेन्ट फैनानै बेनिफ्राय आरो बयबो पास जालांजोब्बाय लोगोफोरा ओमफ्राय आरो लाजिबाय आङो एक्ट्रिसबो जाहैबाय नालाय लाजिबायब्रा बेखिनिखौनो ओमफ्राय होआसै आङो ग्रेजुवेसन कमप्लिट जायासै आंना ओमफ्राय होमब्लाबो आङो बिराद गोबावालासे बरमायावनो थाबाय थादोंमोन बिनानाव मोनाबो बेवहायनो फरायोमोन नालाय ओमफ्राय फंबायाबो बेवहायनो फरायोमोन बिसोरजोंसो थाफानानै एकदमबारे बिराद गोबाव हाबा जाजासिम बेवहायनो थाबाय आरो आङो बेनि उनावहाय नै लकडाउनाव बिराद प्रब्लेम मोनसे गिदिर जाबाय बहुदानो मिथिखागौ सोंफ्लादोंसो आंखौ खायसे खायसेफोराबो जे हाबानि बिदि प्रब्लेम जानानै लकडाउनाव न'आव थाफैनायानो बेथ'आबो जन्म जाबाय ओमफ्राय दा बेवहायनो दङ आरो आङो न'आवनो थ' बे क्लियार जाबायना दा ओमफ्राय सेकेन्ड कुइसना जाहैबाय बेयो गोबांथार मानसिनिनो सोंनाय जे आब'आ मानो फिल्म खालामला मानो ससियेल मिडियाफोराव आब'खौ नुथारला मा जाखो आब'आ ओमफ्राय फिल्म खालामफिनगोन ना फिनला मानो नोंनि फिल्म नुथारला बेफोरबायदि आरो थ' बे सैथो जे आङो फिल्म खालामिया बिराद गोबाव जाबाय आरो ससियेल मिडियाफोरावबो गावखौ प्रेजेन्ट खालामिया बिराद गोबावथारसै आरो ओमफ्राय बेयो बे टाइमावहाय जेब्ला फेसबुकआवहाय आंनि हाबानि फट' भाइरेल जानानै बिराद गिदिर दावराव थांखांनायनि उनावनो आंनि लाइफआ ओरैबायदि डिस्ट्रय जाजोबनाय बायदि जादों ओरैबायदि लाइफआ चेन्ज जाजोबदों माने बे टाइमावहाय आङो डिप्रेसनाव थांबायमोन माने आङो बे टाइमाव बिदि सानबायमोन आङो फिल्म लाइनावहाय बेनिफ्राय ससियेल मिडियायावहाय
गावनिफ्राय आङो बेफोरखौ फुरा गोजानाव लाखिसिगोन बिदि होननानै आरो बेनिखायनो आङो फुरा गावनि मोनसे एक्सट्रा दुनिया बानायनानै लादोंमोन न' सिङावनो फुरा हारसिं थानानै माबा माबि खालि बिदिल' सानबाय थायोमोन आङो जे मा बिदि जाखो मानो बिदि जाखो माबोरै बिदि जानो मोनखो बेखिनिल' साननायमोन आंना ओमफ्राय उनाव बेखौल' सानै ओरैबायदि गाबबाय थायोमोन ना रायलायनो रोङोमोन आङो सोरजोंबा ना मिनिनो रोङोमोन आङो बे टाइमावहाय ना बाहेराव ओंखारोमोन गावखौनो गाव मोनसे रुमावहाय लक खालामना लानाय बायदि बिदि सिटुवेसन जालांबायमोन आरो बुहुत टाइम नांदों आं बे सिटुवेसननिफ्राय स्टेबोल जाफिननो गावखौ गाव सुंथानो ओमफ्राय फेमिलिनि सापर्टआव आङो बिनानाव स्पेसियेलि बिनानाव रानिया आरो ओरैबायदिमोन बे टाइमावहाय आंखौ बिदि थाबाय थानो नुबाय थायोबा फुरा एकदमबारे आंखौ एक्टिभ खालामनो आंखौ एंगेज खालामनो माने फेसबुकफोराव पस्ट खालामनो फुरा फट' खेबनो होयोमोन गोदान ड्रेस गाननो होयोमोन आंबो बेखौ गानलाय दिनै फट' शेयार खालामनि फेसबुकआवहाय मानोहाय बिदि आंखौ फुरा एक्टिभ खालामना लाखिनो थाखाय बेखिनिखौ खालामफ्लायोमोन आरो बिसोर आं बेफोर माने बे टाइमावथ' मिथियामोन आङो बिराद रागा जोंमोन बिराद एम्बारेस फिल जायोमोन आरो इमान डिस्टार्ब खालामफैदों आरिफैदों खिन्थु बिसोरनि थाखायसो आङो स्टेबोल जानो हाफिनदों आरो पस्ट खालामना होलाबायोमोन आंनि बिदि सिटुवेसननिफ्राय जे फेसबुकआव पस्ट होनाय आरि होनाय आं नङा बे बिनानावा होयोमोन बे टाइमावहाय आंनि प्रेगनेन्टनि किसुमान फट' शेयार खालामनाय आरि खालामनाय बियो फट' खेबनानै होयोमोन आरो ओमफ्राय उनाव कमेन्ट्स फैबाय आब' नायनाय बिदि कमेन्ट्स फैदों एसे मोजां कमेन्ट्स फैदों मा होनो बेटुनि थाखाय नोंखौ कंग्रेचुलेसन हरदों आरिदों बिदि होननानै बिदि आरोना ओमफ्राय उनावहाय लाइकिफोराव बे टाइमाव लाइकि बिराद सोलियोमोन दे ओमफ्राय उनाव लाइकियाव एकदमबारे भिडिअ खालामोमोन आरो बे टाइमाव बियो आंखौ खालामनो होयोमोन आरो ओमफ्राय लाइक फैबाथाय आरे नोंनि लाइकआ इसिबां जाबाय थ' आंखौ बे सिटुवेसननिफ्राय लाबोनाया आंनि फेमिलियानो आरो फंबाया आं बे टाइमाव बिराद पाबजि गेलेयोमोन माने बिदि सिटुवेसन जानायनि सिगाङाव आरो बिराद पाबजि गेलेयोमोन आङो बिराद मोजां मोनो फुरा हरसे पाबजि गेलेयोमोन आङोथ' फंबाया एकदमबारे गावनि मबाइलाव पाबजि डाउनलड खालामनानै लानानै आंखौ ओरैबायदि पाबजि गेलेनो लिङोमोन आरिमोन बेफोरबायदिनो ओमफ्राय स्पेसियेलि बेटु जेब्लानिफ्राय जोनोम जादों होमबाना आंनि लाइफआव बहुद चेन्ज जादों आङो बे टाइमनिफ्राय गावखौ एकदम स्टेबोल लाबोफिननो हादों आरो दा जिखिनिखौ नुयो नोंथांमोना बेटु जोनोम जायामोनबा खिजानिबा नोंसोर आंखौ बिदिहाय नुफिननाय नंलाबोमोन खोमा आरो थ' बेटु जोनोम जानायनिफ्राय आङो गावखौ माने गावखौनो लाबोफिननो ट्राइ खालामफिनदों आरो बेटुनि थाखाय जेथिया बियो फार्स्ट जोनोम जाजेनदोंमोन माने बे टाइमावहाय आंहा खुनु दिन आङो लाइफआवहाय उन्दै गथ' जेनेबा जोनोम जाजेननाय एकदमबारे बिदि नुफेराखै सानसेनि गथ' मास मोननै मोनथाम बिदि जानाय गथ'फोरखौ नुफेरदों बिदि खिन्थु बिदिहाय जोनोम जाफेरनाय नारि हास'जेननाय थै ज्राम ज्राम गलायनाय बिदि गथ' जाफेरनाय नुफेराखै ओमफ्राय उनाव जेथिया बेटु जोनोम जादोंमोन होमबाना आं पजिसनखौ फुरा गोसोआव दङ दाबो ओरैजायमोन आरो बेयो ओरैजायमोन बेखिनिल'मोन इयो ओमफ्राय बांद्राय बिराद गिदिर नङामोन इयो एकदम फिसामोन 2 केजि 10 ग्रामल'सोमोन फुरा आंनो जेथिया आखायाव होफैदोंमोन ना ओरैजायमोन आंना पजिसन रिएक्सना 10 सेकेन्डसोथ' आङो बिदिनो गल'ल' नायफ्लांदों ओमफ्राय उनाव जेथिया गाबनानै होदों हाय बेखौ बिमाफोरासो मिथिगोन जे नोंनि फिसानि फार्स्ट गाबनाया माबायदि बिखायाव नाङो बाबा एकदमबारे Q&A भिडिअ'आवनो गावनि लाइफ स्ट'रिसो खोन्थालांबाय थानो लुबैबाय दे आङो ओमफ्राय थ' गुलु जन्म जाखांनायनिफ्रायनो आं बिराद खस्थ' खालामदों दे खिन्थु ओरैबायदि खस्थ' खालामदों फार्स्टआवनो स्टार्ट खालामग्रोदों आङो दाउ फार्मनिफ्राय दाउ लकेल फार्म खुलिजेनदों आङो ओमफ्राय दाउ फार्म खुलिजेननायाव फार्स्टआवनो एसे रोङियाव एसे माबा जादोंमोन आरो बुहुत दाउ फिसा थैदोंमोन खिन्थु उनावहाय साक्सेस जादों आरो दाउ फार्मावबो बुहुत दाउ फानबाय दाउ फाननानै ओमफ्राय लाब फैबाय आरि फैबाय ओमफ्राय गुलुआ जानानै होलायबायलाय लोमजानाय एकदमबारे बेसेबा ओमफ्राय बेहायबो ट्रिटमेन्टआव थांलायबाय फैसा खरस ओमफ्राय जेनथेन एसे लाखिथाबनानै ओमफ्राय बाबुआ आरो
दाउ फार्माव बुहुत फैसा थाङो ओमफ्राय दाउखौनो हेक्सिं खालामनोसो बिदिनो मेसिन सेसिन बायना लाबोनानै दाउ बिदै ओमफ्राय हांसो बिदै बायनानै हेक्सिं खालामनानै दाउ फिसा फानलायबाय ओमफ्राय बेहायबो खिन्थु थाया नङा थादों साक्सेसआनो जादोंमोन ओमफ्राय बुहुत दाहार मारिबाय हस्पिटालनि लानाय माखासे दाहारफोरखौ मारिबाय आरिबाय ओमफ्राय बेहाय ओमफ्राय फंबाया आरो थांलायबायलाय गोजानाव खामानि मावनो ओमफ्राय बेहाय स्टप थालायबाय बे बिजनेसा बेनिफ्राय आङो फैसा जिखिनि एसे दङ बेखिनिखौहाय जमा खालामनानै ओमफ्राय आं मोजां खामानियाव इनभेस्ट खालामनोसै बेखौ बिदि होननानै दुर्गा फुजायाव दखान लाबायब्रा आङो रेस्टुरेन्ट होनोसै आं बेहाय एसे गिदिरैनो आरो साननाया बुहुत गिदिरै खिन्थु लागा आंजों गैयामोन मा बुंनो बागानबारियाव दखान होनानै ओरैबायदि बरबाद जाजोबदों आङो सेस एकदम दुर्गा फुजायाव दखान होनानै माने कमिटिनि दखान सिजेल खालामनायाबो जायासै मानसियाबो बिराद खम जादों बे टाइमावहाय ओमफ्राय जाबाय मा दाहार जाजोब्बाय जेरावबो एकदमबारे कारिकरफोरनो हरनो हायासै आङो टेन्ट हाउसनो हरनो हायासै जेन थेन बोरैबा खारग'बोनाय जाबाय ओमफ्राय फैसा जगार खालामनानै आरोबाव जानाय नंला आरोबाव नेक्स्ट आरोबाव थांलायबावबाय आं नबस्थि फुजायावहाय दखान हैनो ओमफ्राय बेवहायबो बांद्राय मोजां जायाखै माने अखानि थाखाय बिराद डिस्टार्ब जादों अखा बिराद हादोंमोन माने लोखि फुजायाव मा जादों सानाव अखा हराव एसे माबा होयो ओमफ्राय आरो अखा हाबावो बिदि जानानैनो सेस फुजायानो मोजां जायासै होमबाबो नबस्थियाव थैद्रायासै माने दाहारफोरा जोबनानै मुलखिनिया थानाय बायदि जादों आरो खिन्थु लाब जायासै आरो ओमफ्राय आरो बे मुलखौनो लानानै फैलायबाय आं आरोबाव निकासियावहाय कालि फुजायावहाय होनो होननानै ओमफ्राय बेवहायबोथ' फार्स्टआवनो ओरैबायदि गोसोआ दुखु जाजोब्बायमोन आङो साननैयानो सान हर अखा कन्टिनिउ रेस्ट गैयि अखा बाना जाजोबनानै हाखर जावलायनाय जाबाय फुजाथिलियावनो गोसोआनो डेमेज जाजोब्बाय आंना ओमफ्राय थार्द दिननिफ्राय बोरैबा सान्दुंगा दुंदों एकदमबारे ओमफ्राय मानसियाबो ओरैबायदि जाबाय ओमफ्राय उनाव होमबासो सान्थि जेन थेन कालि फुजायाव निकासिनिफ्राय लाब एसे फैनानै दाहारफोरा थैजोबनानै आखायाव थादों आरो एसे बेनिफ्राय आरो मा जानो गोसोआ गोरा जाबायमोन नेक्स्ट फुजा गानो सानबायमोन बेहायनो फैना होलायबाय गामिनिफ्राय हेंथा जे फुजायावथ' बिदि एसे एनै जौवारिया सोलिदोंमोन नालाय जोंनाव दखानावथ' गामिनिफ्राय फैलायबाय हेंथा जे जों गामियाव जौ फाननो मोनाबा गुबुनावबो दखान हैनो मोना बिदि जुमाय फानलायलायनाय आं दा बेखौ बिराद दुखु मोनदों आं बे टाइमाव जे गामिनि गथ'आ बिदि एसे जुदि थांना थानायनि राहा दिहुननो हादों बेखौ सिफायना होनाय बायदि जादों आरो थ' आं मिथिला बे बबे आयेनाव लिरनाय दं जे थांना थानो लामा मोननायखौ जे बिदि खालामनो मोना बिदि खालामो बिदि एसे डमिनेट बायदि जाहैयो आरो थ' बे मिथिया मोजां जादों ना गाज्रि जादों बाट आं आरो सानबाय मा जे रायजोनिबो बारगा जानो हाया नालाय थ' बुहुत खोथा साननानै रायजोखौबो नांगौ बेनिखायनो आं आरो बे सिमांखौ गारथ'बाय आरो खिन्थु एसे गोरा जाबायमोन आरो आंनि सिमाङाव जे आं बे लाइनजोंनो थांनानै एसे गावखौ सेटेल खालामगोन बिदि होननानै ओमफ्राय दसेनो बायना होलायबायना सिमाङा ओमफ्राय जोबलांलायबाय बे सिमाङा बिराद दुखु जादोंमोन आरो आं बे टाइमावहाय साला बिदि आरो उफायथ' गैया माथो खालामनो नङा होमब्ला थ' ओमफ्राय इउटुबाव फैनायनिया माने फंबाया जोंना जे गोजानाव खामानि मावनो थाहैनाय फंबाया बहुद सिगांनिफ्रायनो आंखौ बुंबाय थाखायोमोन जे इउटुब खुलि दाउ फार्म खुलिबाबो बुङोमोन जे इउटुब खुलिब्रा नों जे नोंनि लाइफखौ जे बिदिहाय नोङो लांदों बेखौ नोङो रायजो राजाफोरनो देखाय बिदि न' सिङाव नोङो हाबना थाबाय थाबा जागोन नामा बिदि होननानै रायजोफोराथ' नोंखौसो भुल सानगासिनो दंना बिदि होननानै नोंखौ दा नागिरगासिनो मानसिफोरा जे नोङो मा खालामनानै दं बहा थांखो बियो बिदि होननानै नोङो नोंनि संनाय खावनायखौनो बानाय इउटुबाव भिडिअ खथ' मानसिफोरानो बानायगासिनो दङ नों सासे सेलेब्रिटि जानानै बर'आव एसे सिगाङो एक्ट्रिस जालायनानै नों बिदि थाबाय थायोबा गावखौनो माबानानै नों बोरै जानो बिदि होननानै बिदिनो थाबाय थानोसै नामा बिदि होननानै बानाय बिदि होनहरबाय थायोमोन आरो बियो ओमफ्राय आंसो ओमफ्राय जागोन दे बिदि होननानै थाबाय थायोमोन आरो आङो मा गोदाव सोराव बिदि साननानै ओमफ्राय उनावहाय आङो जेथिया रानिखौ बुंबाय रानि जे जोङो भिडिअ बानायसोसै दे इउटुबनि इउटुब खुलिनोसै बिदि होननानै खालामजेनबाय आरो ओमफ्राय भिडिअखौबो खालामबाय ओमफ्राय आपल'डबो खालामबाय ओमफ्राय शेयार खालामासैब्रा आं माने बिदि सानबाय जे
लाजिनायबो फैयोना एसे गोबाव ससियेल मिडियाजों फैयासै बिदि होननानै ओमफ्राय शेयार खालामासै खिन्थु वाट्सएपाव सासे सानैनि लोगोफोरनो हरदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे बिदि होननानै ओमफ्राय उनाव फंबाया आरोबाव खनसे सोंहरबाय जे मा जाखो नोंसोरना इउटुबा खुलिगोन ना खुलियासै होननानै खुलिदो जोङो मालाबानि भिडिअ आपल'ड खालामखांबाय बिदि होननानै फंबायनि लिंकखौ हरबाय आङो ओमफ्राय फंबायाथ' ओरैबायदि शेयार खालामनानै होजोब्बाय ओरैबायदि पेजफोराव शेयार खालामबाय ओमफ्राय हरजों हरनो भाइरेल जाबाय भिडिअआ चेनेलाबो भाइरेल जाबाय आरो ओमफ्राय उनावहाय आंथ' ओमफ्राय हरावनो फन हरबाय नोंसोरना चेनेला नायलाहाय बेसे साबस्क्राइबार थांखो बिदि होननानै ओमफ्राय आंथ' ओरैबायदि टेनसन जाजोब्बाय दा आङो माने बोरैबा गिबायसो आङो दा हे भगबान शेयार जाजोब्बाय दाथ' आंखौ ओरैबायदि कमेन्टस हरसिगोन माने ओरैबायदि नेगेटिभ कमेन्टस हरसिगोन ओरैबायदि सिगांनि बे हाबानि फट'फोरा आरोबाव रिक्रियेट जानानै भाइरेल जासिगोन बेहाय कमेन्टस फैसिगोन आं बिराद गिबाय थाबाय खिन्थु लाकिलि मानसिफोर आङो कमेन्टसखौ नायनानै ओरैबायदि गोजोनबाय ओरैबायदि इमोसनेल जाबाय आङो रावबो गाज्रि कमेन्टस हराखै नेगेटिभ कमेन्टस हराखै जास्ट आंखौ मटिभेट खालामदों ओमफ्राय उनाव मोजां मोजां कमेन्टस हरदों खबर लादों स' बेनि थाखाय आं हाजासे थेंक इउ साबायखर होबाबो आङो होग'नो हानाय नङा नोंसोरनि अननायखौ मोननानै नोंसोरनि सापर्टखौ मोननानै आङो दा इउटुबखौ कन्टिनिउ खालामनो होननानै खालामनाय जाबाय आरो बेहाय आंनि इउटुब जार्निया बेखिनि आरो स्ट'रि खोन्थाबाय दै दसे गोलाव जालांबाय भिडिअआथ' बेखिनिसै आरो ओमफ्राय दा लास्ट कुइसन बयनिबो कुइसन लास्ट जे आब'आ बहा हाबा जाखो आब'नि गुमैया बहा मा खालामो ओमफ्राय उनाव मानो आब'आ गुमैखौ देखायथारा होननाया मा खालामनो आङो बोरै देखायनो थ' आं खुलुमहरो गासैखौबो जे बेखौ मिथिखांनायनि उनाव प्लिज रावबो बिदिहाय नेगेटिभ कमेन्टस दा हर आङो जास्ट दासो स्टेबल जादों बै सिटुवेसननिफ्राय फैनानै ओमफ्राय हायोब्ला आंखौ मटिभेट खालाम खिन्थु डिमटिभेट दा खालाम बेखिनियानो आंना जोबथा आर'ज आरो थ' आङो बेखौ बुंनोसै थ' आं हाबा जादोंमोन आं गासैबो डिटेल्सखौ खोन्थाजोबब्ला माबायदि जानाय बेफोरखौबो आं खोन्थाजोबला बा सर्टआवनो बुंना दोननोसै जे हाबा जादोंमोन बे नंगौ खिन्थु राइट मानसिजों नङा बेयो फेमिलि दंखायोमोन आरो फेमिलि दंखायोमोन बेना माने हाबा जाखाखानाय ओमफ्राय उनाव बिदिनो आंबो मिथिस्लाबासै जेनेबा मिथिस्लाबदोंबाबो आं बुहुत मिसलेट जेनेबा आंखौ बुहुत मिसलेट खालामदोंमोन बियो आंना प्रब्लेमा मोनसे बेनो जे आङो बुहुत फोथायो मानसिफोरखौ ओरैबायदि फोथायो माने मा बुंनो बेखौ जाय आंनि लोगोफोर जाय आंजों बिराद क्ल'ज आंजों थाफाबाय थायोमोन सिगाङो बिसोर आंखौ मिथिखायो आं माबायदि जे सासे जेनेबा मोजां मोननायनि खेथ्रआवल' नङा जेनेबा आं सोरखौबा आब' लिंदों सोरखौबा आब' होननानै सानदों आब' होननानै गाबज्रिदों बिनानाव होननानै गाबज्रिदों लोगो जायफोर लोगो बिसोरबो मिथिगोन जे आङो माबायदि माने रिस्तानि बायो जेनेबा मा होनो बेखौ सोमोन्दोखौ माबायदिहाय एकदम फालियो आङो बेखौ आं जायफोर आंखौ मोनदों बेयो मिथिगोन आरो जे आं माबायदि हेल्पफुल माबायदि थायो आङो बिसोरजों बेहाय मिथिगोन आरो थ' बिदियावनो आंहा मिस्टेक जालाङो माने जायखौ फोथायनाङा बेखौबो आं बिराद फोथायनानै लायो ओमफ्राय बेहायनो सेस जालांजोबो आरो आङो माने फोथायनाया बांसिन जानायनि थाखाय थ' बेहायनो बेनि थाखायनो आङो दिनैसिमबो बिदि हालोदाव दं आरो बेनि थाखायनो आंनि लाइफआ डिस्ट्रय जालांदों थ' बे सासे मानसि ओरैबायदि इम्परटेन्ट फिल खालामहोबाय आंखौ थ' बिदिहायनो आरो खिन्थु आं बुंला माबायदिहाय जानाय मारैहाय जानाय बास बेनो दे जादोंमोन मा बुंनो आं दा माने बेखौ आं बुंला जे माबायदिहाय जानाय बुहुद दं भिट'रिया बुहुद बुंनो गोनांबा आरोबाव खनसेबाव जाबावगोन मालाबा टाइमावथ' आंनि भिडिअखौ नायखागोन खोनाखागोन थ' आरोबाव मोनसे दावराव जाबावगोन बेनिखायनो आङो बुंला आङो जेरै दं आं हेपि बेनोसै आरो थ' आं हाबा जादोंमोन दा जोङो ज' गैला बियो गावनि फेमिलिजोंनो दङ ओमफ्राय आङो दङ आंनि बै टाइमनिफ्रायनो जेथिया दावराव जादों बेनिफ्रायनो आङो गुलुखौ जोनोम जानायनिफ्राय दासिम आं हारसिंनो फेदेरो गुलुखौ आइमोनजों दं आइमोननि सापर्ट दं फंबायमोननि सापर्ट दङ थ' बेनोसै आरो दा आंना बेल' मोनसे जे गुलुखौ आङो माबायदि फेदेरनो हागोन माबायदि बेखौ मोजां मानसि मोजां
मोजां लाइफ बेखौ होनो हागोन आं दा बेखौल' सानो आं बाखि जेबो सानला थ' प्लिज आरो नोंसोरबा आंखौ आरो बिदि कुइसन दा खालामसै आं बेजों थाला बेयो गावनि फेमिलिजोंनो दङ बेबो हेपि दङ आं हेपि थ' आं बेखौबो गाज्रि मोना आं बेनिफ्राय मोनसेल' सिक मोनबाय आं बुहुत स्ट्रं जानो हादों बेनिफ्राय खारन बे आंखौ सिक होलांदों जे मानसिखौ बांद्राय फोथायनाङा बेनो आरो बेनिफ्राय आं बुहुत गिदिर सिक मोनदों जे मानसिखौ खुनु जिबनावबो एसेबां माने मेगन मोसेबनानै फोथायनो नाङा होननानै बेखिनियानो आरो थ' बेनि थाखाय थेंक इउ नोंनिसिमबो मिस्टार नामखौबो खोन्थाला थ' बियो माबानि चिरांनिमोन आरो आं बिदि आरो थ' दा बेखिनियानोसै आङो आंनि बागै जेबो साना आंथ' जेयानो दं जेरैयानो दं खिन्थु आङो बेटुखौ लानानैसो बांसिन सानो आरो जेनेबा बिफा गैयि गथ' बेनि लाइफआ माबायदि जागोन आं बेखौहाय बोरै मोजां लाइफ होगोन लाइफ बिनि मोजां एकदम स्ट्रं बिमा जानो हागोन ना हाया बेखौहाय बैबायदि लाइफ होनो हागोन ना हाया जेरैबायदि बियो लुबैयो बेनि लुबैनायखिनिखौ आङो सुफुंनो हागोन ना हाया बेखौ साननानैसो मालाबा टाइमावहाय बिराद माने बायग्लिलांजोबो आरो ओरैबायदि जानानै खिन्थु जेब्लानोखि आङो बेटुखौ नायो होमब्लानो माने बिदि स्ट्रं जाफिनो आरो नङा आं हानांगोनानो हाथारगोनानो आङो बेफोरबायदि साननाया फैफिनो आरो जाखायो बेखिनिया बयबो बिमानावनो जाखायो बिमाफोर बयबो जाखायोना बिदिनो गावबागाव फिसाखौ लानानै गासैबो बिमायानो जाखायो बिदि थ' बेखिनियानोसै आसा खालामो दिनैनिफ्राय आरोबाव आंनि हौवानि बाथ्रा माबानि बाथ्रा बिदि सोंनांला आङो नोंसोर सोंबा आंबो बुहुत हार्ट जायो खारन आङो गोसोखांनो लुबैया बै ममेन्टखौ जिखिनि ममेन्टखौ आङो बुहुत गाज्रियै गारबोदों थ' आं दा स्टेबल जानो हाबाय ओमफ्राय बेखिनि ममेन्टखौ गोसोखांनानै आङो गावनि लाइफखौ आरोबाव लोरबां खालामनो लुबैया बेनिखायनो एसे आंखौ मटिभेट खालाम बिदिनो अनबाय था थ' सानसे आंबो आंनि साननाय फारसे दावगालांनो हाथों आंखौ प्रे खालाम बेखिनियानो आरो सानसे आंबो आंनि सिमां फारसे आंनि एम्स फारसे आंनि गल्स फारसे फिसायैबाबो आं बेखिनिखौ जाफुंहोनो हायो बेखौ नोंथांमोना गसाइनाव प्रे खालामबानो जाबाय थ' बेखिनियानोसै आरो दिनैनिफ्राय बिदिहाय सोंनांला प्लिज अननानै ओमफ्राय आरोबाव एकदम माबाखौ पास दा खालामसै एटलिस्ट मटिभेट खालामनो हायाब्लाबो डिमटिभेट दा खालाम आं खारन बहुद खस्थ' खालामनानै दा एसे स्टेबल जानो हादों बेखिनियानो आंनि थाखाय जथेस्थ' आगोलावबो बिदिनो आङो आंनि एम्स फारसे गोख्रों गोसो लानानै गसाइनि बोर लानानै नोंसोरनि अननाय लानानै बिमा बिफानि आशिर्बाद लानानै दावगालांनो ट्राइ खालामगासिनो सानसे समाव जाफुंगोनखौ आं मिजिंथियो थ' बेखिनियानोसै आयौ भिडिअआ जा गोलावथार जाहैसिगोन दे ओमफ्राय नायथार दे गोलाव जाबाबो बानाङा थ' मोननैसो कुइसन दंबावो बेनि एन्सारखौ एकदम थब थब होनोसै आङो दे आंहा न'खराव सोर सोर दङ बिदि सोंहरदोंमोन आरोथ' जोंहा न'खराव दङ फंबाय सानै उन्दैया दंहैयो गुवाहाटियाव ओमफ्राय गिदिरा दंहैयो बेंगलराव ओमफ्राय बिनानाव सासे हाबा जाबाय गिदिर बिनानावा ओमफ्राय सासे उन्दैया दङ ओमफ्राय आइ बाबा आं ओमफ्राय बेटु जों दा बेखिनिया दं आरो न' ओमफ्राय आरो सोंहरदोंमोन बेटुआ खै बोसोर जाखोथ' बे 3 बोसोर जाबाय ओमफ्राय स्कुलाव होगोन ना होआखै बेखौ सोंहरदोंमोन थ' बेखौ स्कुलाव होथ'वाखै एबार नेक्स्ट एडमिसन गोदान जानो जाबा बेखौ होसिगोन आङो नेक्स्टनिफ्राय आरो थ' ओमफ्राय बिनि खानायखौबो सोंहरदोंमोन जे मानो हायाखै इमान खस्थ' बिदि होननानै आंबो बिराद दुखु मोनो हानो लुबैगासिनो दं आङो दुर्गा फुजानि उनावहाय हागोन सानदोंमोन खिन्थु डेट गैया सिलाकरन लाखिनाय ना मा होनो बिदिखौ बिदि दंमोन बेनिया जे 250 मानसिनो जाहोनांगौ आरो बिदि थ' एबार मागोआव डेट दङ होनदों मागोआव हासिगोन बिनि खानायखौ ओमफ्राय दाथ' हाथ'वाखै आरो दा मागोआव हानांसिगोन आरो बिदिखौ आं बिराद खस्थ' मोनो आंनो गावनो खस्थ' मोनो बिदिखौथ' मोनसे कुइसन बाव जे आब' फिल्म बानायफिनदो फिल्मखौ मानो बानायफिनगोन आं फिनला होननानै थ' नायनोसै मा जायो आङो फिटनेसखौ लाबोफिनग्रोनो ट्राइ खालामगासिनो दङ फिटनेसखौ लाबोफिननो ट्राइ खालामगासिनो दङ खिन्थु हाथ'वाखै दा बिराद खस्थ' जादों माने
बिदिनो सोलिबोबायना एकदमबारे जालाबायनानै माबालाबायनानै ओंखायनोथ' दा एकदम हाथ'वाखै आरो थ' ट्राइ खालामगासिनो दङ ओमफ्राय नाजानोसै हानायखिनिखौ ओमफ्राय फिटनेसखौ लाबोखांनायनि उनाव सानगोन जे आङो खालामफिनगोन आफिनाथ' एसे स्ट्रं जाग्रोनि नङा होमबा थ' सर्ट मुभियाथ' फैबायानो थायो नोंसोर ओमफ्राय आंनि सर्ट मुभिखौ नायगोन ना नायाखै नोंसोर हो फिल्म खालामजानो लुबैदों सर्ट मुभिखौ नायाखैना आंनिखौ सर्ट मुभिखौ नायग्रो बिनि उनावसो फिल्म नुगोन आंनि थ' माबायदि जादों कमेन्ट्स खालाम दे ओमफ्राय बेखिनियानोसै आसा खालामो कुइसननि रिप्लाइफोरा जोबजोब्बाय होननानै कुइसनफोरा जोबजोब्बाय होननानै ना ओमफ्राय गासैबो एन्सारखौ मोनजोब्बाय ना मोनजोब्बाय दे बेखिनियानोसै ओमफ्राय दा बेनोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय एसेबां सापर्ट होनायनि थाखाय आंखौ दा भिडिअखौ दोन्थ'नोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन ओमफ्राय मोजां मोनोब्लाथ' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोननो सहैयो दा बेखिनियावनो दोन्थ'बाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम आलासि मोजाङै था गोजोनै था अनज्लायनायनि था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था प्लिज थ' बाय बाय